आंखौ उखैदोंमोन। आं लायनि र'। आयै ओंखामबो गैया, माइरंबो गैया, मैगंबो गैया। आं लायनोसै, थाथ'दो। एसे सहायसो बिनो फैदोंमोन। मानो सहायनांगौ? आंहा न'खराव जानो लोंनो एसेबो गैला, बेखायनो माइरं आरो मैगं बाखिसो लांनो फैदोंमोन। बाखिया दंखायो नोंस्रा, आरो बाखि लांबावदों। आं बाखि हरनो हाला, बाखिया दंखायो नोंस्रा, आरो लांबावदों। थां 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 बाखि बाखि। नेरसोन बिफा, नों दंनाय मोनबा आं दिनै आलाय सिलाय जानांनाय नङामोन। आं दिनै
दिनै बेबायदि दुखु सैनांनाय नङामोन नों दंनायमोनब्ला आं दिनै आलाय सिलाय जानांनाय नङामोन गासिबो आंनिनो दायजों गासिबो आंनिनो गोरोन्थिजों आं जुदि सिगांनो नोंखौ मोनोमोनब्ला जुदि आं नोंनि थिननायखौ मानियोमोनब्ला नोंनि बोसोनखौ जुदि आं खोनासङोमोनब्ला न'खराव गोजोननाय जागौमोन आरो बेबायदि खैफोदा फैनाय नङामोन आंखौ निमाहा होदो बिफा आंखौ निमाहा होदो आंखौ निमाहा होदो जाहाथे आंखौ इसोरा निमाहा होनाय बायदि आयै आं जेबोखौनो मोनबोआसै सिगांनि बाखि दंखायोखायनो हराखिसै आयै मा मावना जाबावनांगौ आंनो थांसै बिहामजो जेबो जानो गैला बिहामजो खामानि मावहैया मावनोसै आयै जोंनि दुखुथिया न'खरा खाफाल गाज्रि न'खरा इसोरनि आखायाव जोबसै मेगन गोसा दुखु दाहानि खोमसि जोमैया जोंनि न'खरखौ साग्लोबबाय
जेसेखि खैफोद फैबाय थाया मानो आवायै आं नोंजोंनो थाबाय थासिगोन आयै नाङायै आंनो दुब्लियाव मैगं नागिरना फानहैनोसै जा गरसे गरनै मोनो नागिरना फानहैनोसै आं ओइ सोर नोंलाय बे बारियाव मा मोनफैखो नोंलाय बिदि सिरि सिरि मालायनि बारियाव हाबफैनानै बिदि खावफैबा जागोन नामा हा सोर नोंलाय ओंखारलां आंनि बारियाव बिदि हाबफैनो नाङालै सिनाया हसियानो गोख्रै ओंखारलां मालायनि बारियाव बिदि हाबफैलाबायनो नाङा गोख्रै ओंखारलां जायगा गैया नोंहा मैगं खाफैनायनि आंनि बारिखौल' नुदों इसोरनि होनाय नखरमोन बायफ्लेलांबाय जफ्रुलांबाय आंनि नखरालाय गावस्रालांबाय गोदै सिमाङा
इसोरनि होनाय